खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो फिन गोदान मोनसे भिडिअजों गासिखौबो बरायनाय अननायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो जानो हागौ नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननिसिम आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैदों। जास्ट ओरैनो ससेल'। मानो होनोब्ला आं मानो भिडिअ लाबोथाराखैमोन बेखिनिखौनो आं फोरमायनानै भिडिअ खालामनो नागिरदों। नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानबाय आरो जोबोर गोबाव जाबायमोन आं मानो भिडिअ लाबोआखैमोन। बेनि जाथायखौ आं खोन्थालांसै आरोना नोंथांमोननिसिम, जाहाथे नोंथांमोनहाबो मिथिनानै एसे मोजां मोनो। मानो होनोब्ला भिडिअ होबाय थानायखौ होआबाबो नोंथांमोना सानो आरोना मा जादों, एक्सुवेलि न'खराव माबाफोर जादों नामा, एसे प्रब्लेम दं नामा, जोबोद खामानि बिजि नामा होननानै सोंहरदों दाख्लै जोंहा आगै सासेयाबो। बेखौनो आङो ओमफ्राय नोंथांमोननो मानि थाखाय भिडिअ लाबोआखै आङो बेखौ माने क्लियार खालामनो थाखाय आं भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोनखौ आसा खालामबाय जाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैसनबायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय, लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय। आंबो सापर्ट खालामफिनगोन, नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। प्लिज अननानै सापर्ट खालामना होबानो जाबाय जाय गोदानै फैफ्लांदों। आं भिडिअ लाबोयैनि जाहोनानो जादों माने ओरैबायसा सोलाबथाराखैमोन। सोलाबिनि थाखायनो आं भिडिअ खालामनाय जायाखै, दाबो सोलाबथाराखै। सोलाबैनि जाहोनानो जादों जोंहा दाख्लैसो माइ नाखांदों आरोना। माने हायाबो बुरजा गायग्राया जोंहा, इनिफ्राय हाजिरायानो सानसेयाव माने एखेबारे 15 जना गाहामाव लागि थायो दैलि आरोना। दैलि 13 जना थाथारो, इनिफ्राय मालाबा 15 जन बिदि जायो। जोंहाथ' न'आव बुरजाखा, ओमफ्राय बिदिनो मानसि बुरजा जायो। इनिफ्राय दा आरो सानबा गुसुं नालाय, ओमफ्राय संनाय खावनायजोंनो बिसोरखौ सोंनायावनो माने जेनेबा जाहोनायनि टाइम, ओंखाम ओंख्रि संना जाहोनायनि टाइम, जाखांखांनानै हिन्जावफोरनि मावनांगौआथ' बहुद आरोना, माने जोबखाया। ओरैबायसा बिजि जानानै दं, ओरैबायसा खामानि अभार जानानै दं आरोना बे साननैसोआव। बेनिफ्राय आं सानबाय आरोना आङो भिडिअखौनो होथ'ला नामा बिदि होननानै आङो भिडिअखौ खालामनाय जायाखै। माने ओरैबायसा बिजि। जोंहा आरो मैगं खेथि खालामखायो। नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअ नायदोंबा मिथिगोन, जाय बिथांमोना नायदों। बेनिफ्राय जोंहा बिदिनो मैगं गायनानै दोनदों, दाबो दङ आरोना। ओमफ्राय थेवबो आं भिडिअखौ खालामनाय जायाखै आरोना, मैगं गायनायफोरनिखौबो लाबोनाय जायाखै। ओरैबायसा बिजि नालाय। ओमफ्राय दा एसे खमायदों आरोना हाजिराफोर लानायाबो, माइबो हाखांबाय नाखांबायबो नालाय। ओमफ्राय गाइस आङो माने भिडिअखौ दाबो मोजाङै लाबोनो हानाय नङा, मार बिजि जानानै दंथारो नालाय। दासो आङो दिनै बे भिडिअखौ खालामनो होननानै खालामनाय जाबाय। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै, लोगोसे जोबजासिम नायबानो जाबाय। आंनि भिडिअ लाबोयैनि जाहोनानो बेनो आरोना, खामानि सोलाबैनि थाखाय। दासो माइ नाखांबाय, स्र' जाबाय आरो। ओमफ्राय स्र' जानायखाय आङो बेखिनि भिडिअखौ खालामनाय जाबाय। ओमफ्राय दासान्दिबो सोलाबखाया नालाय। मोननिसिम आं बेखौनो बुंनाय जाबाय आरोना, सोलाबिया बेनोमोन। ओमफ्राय आंखौ सानदों जानांगौ आरोना आंनि फ्रेन्डफोरा, आंनि सापर्ट थानायफोरा गासैबो, आं बिसोरनि भिडिअखौबो माने मोजाङै नायनाय जायाखै। ओमफ्राय आं दा सोलाबसिगोन नालाय माने गासैनिखौबो नोंथां एबा बिथांमोननि भिडिअखौ आं नायग्रा जासिगोन। माने गाज्रि मोनदों आरोना, आङो नायदों नायनाया, बेनिफ्राय जास्ट नायै दोननाय जादों, कमेन्ट खालामनाय जायाखै। नोंथांमोनाबो नायफिनबानो जाबाय। आंबो हानायमानि दासान्दि फिन आरो गोदान भिडिअखौ आं लाबोनो नाजासिगोन। हायो हाया आङो माने सानसेफोराव हायाबाबो आं साननैनि उनाव भिडिअखौ लाबोग्रा जासिगोन आरो नोंथांमोननिसिम आसा खालामबाय। नोंथांमोनाबो नायनायजों लोगोसे आंबो नायफिनगोन आरो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो। दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानो आरो। नोंथांमोननिसिम आरो आङो नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोनो नाजागोन। अननानै गासिबो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना गासिबो बोरै दङ। आंबो मोजाङैनो दङ आरोना। भिडिअआ बेखिनियानो, बारा गोलाव खालामलायला आङो, बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो। मा बुंबावनो गाइस, बेखिनि भिडिअखौनो खालामनाय जाबाय। नोंथांमोनखौ आसा खालामबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय। बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन गाइस, बेखिनिखौल' खालामनाय जाबाय। बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना। गोजोन्थों, खुलुमबाय।